गोमारखाबाय होमबा BPF ना एकदम 100% मोसाखाबाय मानसिफोरा एकदम बम सम गावखाबाय जोंहा बेंपाथि सेंपाथि लानानै मोसाखाबाय बिग उइनार जोंहा BPF नि उइलियाम दैमारि ना मा नाममोन नोंथांमोना नाम साम ओंखारला दा रंजा फुरथियाव मोसानांगोन होनलाय नोंथांमोना न' लोगोफोर गासैबो बुंखादों BPF माने BJP खौ हाया बा UPPL खौ खोख्लैनो हाया बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय फिन हाग्रामा सरकारा फैफिनगासिनो नोंथांमोना टेनसन खालामनाङा सोरबा हाग्रामा सरकारखौ लुबैफिनदोंमोन नालाय दा फिन हाग्रामा सरकारानो फैफिनगासिनो लोगोफोर नो प्रब्लेम नो टेनसन नोंथांमोना रंजा फुरथियै थाबाय थादो दा UPPL खौथ' मा बुंबावनो ना जागोन दासो थार्ड बेफोरबायदि थांदों दा UPPL आ मोनथिखाबाय सोरबा BPF देरहाबाय माबाबाय होननानै बेंपाथि सेंपाथि लानानै मोसाखाबाय दामखावजोबखाबाय लोगोफोर सोर फर्टि नांदो सोर मोदै गदो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो लोगोफोर नङा होनबा लोगोफोर एसे फर्टि जादों आंबो हिसाबाव हाग्रामा सरकारखौ फायजानो लुगैदोंमोन आं बेफोरखौ आं बुंनो गोसो गैया आंहा लोगो दे आं गासैथिंबो रंजानाय दङ आंना ना मोसानो मोनबानो जाबाय बयलार मोनजाबानो जाबाय बेफोरबायदि दा नायग्रोना लानोसै जोङो माबायदि मोसाखो माबायदि रंजाखो BPF निफ्राय गासिबो कंग्रेचुलेसन जासिहरदो BPF नि टीमफ्रा बा BPF नि सापर्टारफ्रा नोंथांमोना गासिबो कंग्रेचुलेसन जासिहरदो आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय दे नायग्रोना ला
बेनोसै देरहानाय हारिनायाथ' थाखागोन सोरबाफोर माबाथिं हारिदोंबाबो दुखु जानो नाङा नङा होनबा लोगोफोर दा बेनोसै भिडिअआ शेयार खालामना होदो लाइक खालामना होदो मोजां मोनोब्ला आरो BPF बा नोंसोरनि गोसो BPF बा जिन्दाबाद UPPL बाबो जिन्दाबाद बेफोरबायदि आरोना नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरना हरबानो जाबाय दे।